लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान ब्लग आं गासिखौबो बरायग्रोबाय लोगोफोर जोंहानाव माखासे आलासिफोर दंफैयो आरो गामिनि जोङो दिनै फुजा बन्दनि नारें जुम्ब्रा जानो नागिरदों लोगोफोर ओंखायनो आं सानबाय मा नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै आरो ओरै थास्लायस्लाय ओमफ्राय अब्ला फैदो लोगोफोर आंजों लोगोसे आं दिन्थिलांसै एसे नोंथांमोना अननानै नायलांदो आंनि भिडिअखौ जायाबाबो आरो लोगोसे आङो जायफोर सुबुंफ्रा आंनि भिडिअआवहाय गोदान फैदों बिथांमोनखौबो आं खावलायो प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो शेयार कमेन्ट लाइक खालामनानै होदो लोगोफोर आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो लोगोफोर भिडिअब्ला बिदिबा आं दिन्थिलांसै एसे बानलु एवगासिनो नै बानलु एवनानै सामब्राम गुफुर होनानै ग्राइन्डाराव देनोसै आरो मोदोमो बिरादनो बानलु गोराना इदि एवनानै देबा नै लोगोफोर होजोब्बाय आंहा बानलु गोरान सामब्राम गुफुर ओमफ्राय गंगार दुन्दिया बिदिमोन मैयानि नै जोंना खागजिया नारें जुम्ब्रा नै आलासिफ्रा साफा होलाय नै इयाव माबा नुजादों जेबो आइ न'आव थानायालाय आंबानो गानो गिजिफोरखौनो नै जासुलिया जोंना ब्लगाव हगारगोन होनबा गोदान गानगौमोन नामा गोदान गानग्राखौ नायालै मानसिफोरा गोजामखौसो नायो न' जानला मोनला हगारनायखौसो नायो बांद्राय देखायनाय नुयो न' जानला मोनलाखौसो नायो दे लगायद' जानो लुबैसोबायहाय बिरादनो बाथोनाबो होजोबदो ओइ इखौ आखाइजों एसे सिफ्लेग्रोनांगोन होमबासो होदों सिफ्लेग्रोबासो बिदै गयो जानोसै र' मालाया फुजा नायोबा जोंहा नारें जुम्ब्रा जायो नामा नायनो र' मा जायो सासेया बिजिथारहाय मालाय मोनामो हालदै होबा बेलथायगोनबो स्प्लिट होनानै उथा देग्लिनोसो मोननांगौ एसे ग्रेन्डार बांद्राय जाथ'वाखैदांहाय खुदै गसोबाय ओरै जानोसै गल' होननायसै जाखांबाय होनबालाय ओंखाम जायालासिनो जायो नामा ओइ जानो मोनजागोनथ' आरो एसे आरो हो गसंथा ओइ होथारदों मैसो बेदर जानो होननानै फैसा लाबोलायबाय गैया दे जिराय ओइयाव मबाइलखौ लानानै जिराय बायनाय जोंना लगायनाया जानोसै एबार थिग रायजागोन नों बिबैजों नुनांगौबा लगाय हा ओइलाय माबानो हो गोथार जानाया दाना माबायदि मोनदों आफा जानानै ओइ माबायदि नांदो जानानै मोजां मोनदों बानलु आलुवाखै माबायदि मोनदों नाव गोदो जानानै नोमफा खर' मोनदों आंलाय नामा नोमफा मोनदों नोङो होननानै जाखांजोब्बायनो आलुवाखै बानलु आलुवाखै जाखांबाय स्लिम एमन बुरजा जानो बोरै खिगोन होनदो खिनाया एमन थावनाखा ना लोंनाया आयौनो माना साइसबे जाखादों मिथिंबा लोगोफोर जुम्ब्रा जानायनिफ्राय आङो डाइरेक्ट न'आव मोनफैबाय आरो नै लोगोफोर नै आलासिबो दंफैयो जोंहा करियान सिख्लाया ओइ मा गिसियो मानो गिसियो
गिसिथार नै माने मोनाफैखाबाय आरो लोगोफोर आङो जुमब्रा जाखांबाय जाखांनानैहाय बिदिनो खामानि मावस्रांनानै डाइरेक्ट ओमफ्राय फैबाय आरो ओमफ्राय आब' दंफैयो आब'नि फिसाजो राजाबो दंफैयो मोनबा बिराद गोजोनो आंहा सान्थि मोनसोयो आङो बिमानि संनाय मोनजायो दै गोजाखादा बेहाय रानाखै इयो टाइल्सआ रानाब्रा न'आवनो रावबो थाया बन्द'फोरबाल'सो नै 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 सिबगासिनो सासेया दासो दै गोजा नै राजानि फाव माबायदि सिबखो बेबा हा राजायासो आं नङा राजायासो मावनानै दोनदों आं मोनानानैसो मोनफैदों आरो डाइरेक्ट न'निफ्राय आंनि जोनोम जायगा न'आव मोनफैबाय लोगोफोर फुजा बन्द'नि एसे फैबाय न'आवहाय बेरायनो हर थानोसै आरो फंबायबो दंफैयो र' आं खोन्थाहैनि र' फंबायखौ आङो आंनि टिचार्स डेआव मोननाय कलमफ्रा नै लोगोफोर जि बुरजाखा ओमफ्राय बेखौ होनोसै आङो ओमफ्राय नै आपेल थाइनै दङ बेवहाय र' हैनि आं नै बाबा आपेल जानोबा थाइसे जा आपेल बे राजानि फावखौसो आं टिचार्स डेआव मोननाय होनाङैनो गैयाव थाइसे दं ओमफ्राय आपेलखौ थाइसेयाव राजानो जाख'लायनो हाया होनदों आइजों जादो खावसे राजा जि लेथ्राखा जोंना बाबामोन न'आ नायलाय बुंफ्लाबला उन्दुनानै दङ फंबाया जोंना आयो मासि गाज्रि हाय होनदोब्रा हेल' होनदो दे मा खबर आब'नि भिउवार्सफोर दे आब'नि भिउवार्सफोर होनदो आब'नि भिउवार्सफोर आदा आब' नानि गासैबो आब'खौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय था होनदोब्रा आब'खौ बिदिनो सापर्ट खालामबाय था मोखांबो नुवा बुंबाबो बेखायनो आग लाजियो मबाइला खोमसि जादों नै हेन्डसामथार जोंना सोरबा बिहामजोफोर हरनोबा नै फिसाजोफोर हरनोबा जानला मोनला नाङा नै आङो नोंनो मा गिफ्ट होफैदोंनो नायलाय सानदो माबा मोन्दोंमोन आङो 90टा कलम मोन्दोंमोन टिचार्स डेआव ओमफ्राय आङो माखासे बाहायबाय गथ'फोरनोबो होबाय सुवाखैमोनलै सुनानै जा नायग्रो कलमखौ नै आदामोनजों मुसुलफोराव थायो नालाय आदामोना ओमफ्राय बाजैमोनाव थांदों ओमफ्राय राजाया दङ आब'मोन फैदों फावथेन नांगौमोन हाथ सोर खोन्थानाय मास मोननैयाव जोबनो आयु नै लोगोफोरनि सानथामावनो गंसे जोबोबा थैगोनहाय सानथाम गंनै गंथाम जोबखायो आंना इमान फरायोना आंनि फंबाया लोगोफोर आयौ आंहालाय लिरनायावनो जोबो बे जि फरायो मालाय नै दे गोजोनबाय फावथेनबाय नो गनानै बासिबाय दे आंना 200सो फैसा जोंफोरा दामि फावथेन बाहायबावोसो मानि सोरनि सायाव आदानि मोनोना बिदाया प्रिन्सिपाल नालाय ओइ नै गलांबाय नै बेखौनो मा होनो रिफ्लेक्स प्रिन्सिपाल बिदानि सायाव मोनजादोंथ' नै जोंनि बगाजुलि जि गोजाङो लोगोबो थानो हाला जि गुसु आरो बांसिन गोजाङो जानो माने फिसानो हाय माबा आं एफा खामानि मावबाय आंखौनो इदि थोनबाय थायो होनबा बिब'खौ अना होनबा गावहा ओमफ्राय नै कम्बल जोमनानै माबायदि उन्दुनानै थाबाय थादों थुवा जि गाज्रिखा दे ओंखाम जानोसै नै जोंहा ना बोखांदोंमोन नै फुख्रियाव ना गिदिर गिदिर ओइ माबायदि मोन्दों ना ओंख्रि मोनजानानै माबायदि मोन्दों नाव गोदो जाना होननानै बावदों जानोसै र' जानोसै दे लोगोफोर जोंहा गय जादों नै गय थेमाया ओइ बाबा गोजां सोदों नोङो Please, I forgot the doctor's name. Please, can you? गुसुथार न' बगाजुलियाव Meenakshi M. खोनायाखै बेसेया मानि राभा खर' खानाया Meenakshi. I'm in Bogotá. मायाव मोनखो नोंलाय Meenakshi what? Meenakshi dekha? बाबा नों बेसे गोबाव जोरबावगोन Okay, okay. 88 आव थैगोन 100 जोरा दा बेसेबां बोसोर जाखो Please wait, okay? Let me inform to my brother. ना नों दा बेसेबां बोसोर जाखो दायो 40 बोसोर गावनि बोसोरखौनो मिथिया नै मालाय सासेया ओइ बेस्ट Meenakshi dekha. आं बिराद बावो Meenakshi dekha खौ सलाय
Nilakshi dekha. Doktor. Minakshi dekha. Nilakshi sen na Nilak. Nilakshi. Nilak. Nilak. Baba. Nilakshi. Baba. Gaban अमा बेदरा बुरजा लाबोदे. Ada kisu tekan hangga. नों मा जागोन? Serse bay baba serse आंनो नांगौ एसे. मा फैसा हरखानो हा? स्रेम फोरानदो थारुनजों जादो आयै. थारुन दंखायो दा न'आव? ओमफ्राय मोनसे ओंख्रि ना बोथिया थारुनखौ ओरै ओरै नुजालाय ना बोथिया दावलायलायनाय आं जानो बायो ना बोथिया नास्रायखौसो जाखांनानै दा लंमारिगासिनो मोनो मोनायावथ' जों मोनजालायलायना नों थानो हाया समबाराव थांनाया नारजि जानो नागिरदों नारजि जायालै आब'आ बेदर मोजां खालामनोसै गाबोन सानसुआव जादो गाबोन फुङाव मा जाहोगोन दे बुंदोल' माखौ? फुंनिया बाराव एसे संना जादों